So hello guys, good morning and welcome back again आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरनायनाय जाबाय आरोना दिनै जाहैबाय 3 तारिख दिनै जाहैबाय सेकेन्ड डे दुर्गा पूजानि ओमफ्राय दा दसेनो पूजा खालामनो थांसै आरोना सयथिनिबो मैया लोंनो खाराखैलै आं सानदोंमोन आरोना दुर्गा पूजासिम खानायफोरा एसे लावहैगोन होननानै ओमफ्राय एसे स्टाइलिश खालामनानै सिख्लाफोरखौ एदावहैगोन सानदोंमोन नाथाय जादिया आरोना खानायानो लावहैदिया माने दुर्गा पूजासिम माने पूजा खालामनो होनना साना लाबोदोंमोन मानोना ओमफ्राय बिनानावा माने मिथिया जाहैबाय सानाखौ एसे जाजुबनानै दोनदों आरोना इयो जाजुबना माने पूजा खालामनो गोनांखौनो माने खावसे जाना दोनखादों आरो इयो लाजिनानै थांबाय नै सिगाङाव मा नागिरदों नोङो खुलुमगोन ना खुलुमालै नोंलाय खुलुमगोन आर्मि गस्लाया नोंना दुगाथार माथो दे बुं सानाखौ नै खान्थायावनो सोमना दोनखादोंमोन आरोना ओमफ्राय जास'ना होबाय नालाय दा पूजायाव होला आरो ओमफ्राय दा एक्सट्रा सोमफिननांसिगोन नै हे लानानै बेखौ दा एसे रुइबासो दा 10टाफोरावसो थांनो मोनसिगोन आरोना बेसेयाव रुइ नायनोसै बेसे सम आरो बेसे गोबाव लायो माने दिनै फुजानि नामाव आरोना दिनै फुजानि नामाव जाना पुरा फेमिलियानो माने ना आमाइ आनै जेसेबां आइनि बिदा फंबाय जेसेबां दं गासैबो मिलायनानै माने अमा बुथारदों आरोना दिनै पार्टि जागोन माने दा ओजों थांसै एसे माने भिडिअ बानायफोराव बिराद गोबाव जाबाय नालाय एसे माने केमेरानि सिगाङाव चेहराफोरखौ देखायनो लाजिलायलांदों आरोना आरो दस मा गारि सालायदो इखरलाय आं गारिखौ आंखौ लांनो दे लांसै दा आङो खोनादों हा अरा लांसै लांसै लांबाय लां लाबबाय दै गल गथ' फिसाफोराव माने ना जोंबो बेफोरबायदि गारिफोरखौ मोनाबा सिलायफोरखौ मोनाबा बिराद गाबोमोन आरो ओइ आदां नों नेथ'नो होलायाव थाथ'लायाना नायनाय बुथुलाखौ नायनाय बुथुला बेसे लानाय 220 taga 220 taga थगायदों खोमा ना आरोना इसानावनो आरो अमाया बुथारनाया सखरना लादोनो मोदाया बोसोनबाय होननानै इखौलाय मा एवनायाव होनो ना इखौ जागोन ना बोराय बेदरफोरा दानानै कमप्लिट जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा भिबुफोरखौ थैफोरखौ एवदोनो ओमफ्राय दाथ' मोनजानाय नङा फुजा खालामनांगोन ना फुजा खालामखांनानै फैनानैसो मोनजासिगोन आरो ओमफ्राय आरो इथिं आं अमा बेदर जाखायाना ओमफ्राय आंनि थाखाय आं एक्सट्रा नाफोर एवनानै जानांसिगोन आरो नङाबा इसोर बेदर जागोन आं लुगैथि माबोरै निरामिस जानोना ओंखायनो दा ना बायनोसै फुवासे हारसिं जानोसै माने ओमफ्राय न'आव थांनानै नायनोसै सानाया रुइदोंना रुइयाखै सानाया रुइदोंबाथाय डाइरेक्ट थांनोसै आरामनो फुजा खालामना फैनोसै ओमफ्राय उनाव ओंखामफोरखौ जाना लानोसै आरो ओंखाम ओंख्रिफोरखौ थ' गाइस ओमफ्राय न'आव मोनफैखांनानै आङो दुगै लोमै लाबाय आरोना ओमफ्राय ड्रेसबो गानबाय नै लंपेन्ट गोदानबो गानबाय लंपेन्टआ 200 थाखा लादोंमोन आरोना ओमफ्राय गस्लायाथ' आगुनिखा ओमफ्राय गोदान बायदि आरोना आङो ओमफ्राय दानिया थांबाय थानोसै फुजाखौ एसे खुलुमहैनोसै नै जगारफोरखौ इयो लादो आरोना ओमफ्राय ओजा थांनानैसै आरो माबा माबि बायबावनांगौ नारिखलबो लायाखै आरोना ओमफ्राय बिदिनो किसमिस आंगुर इफोरखौबो लायाखै इफोरखौबो ओजा थांनानैसो लानांसिगोन आरोना ओमफ्राय इथिं रंजालियाबो रेडि जागासिनो माला गाखोगोन आं सायाव सानगासिनो आरोना ओमफ्राय रंजालिखौ लानानै थांसै आरामनो नायनोसै जोंनो दुर्गा माया मा बोर होनाय जायो आरोना सिलाखौ गानना लानो र' मा बोर होनाय जायो आरो मा बोर बिनाय जायो जोङो बेखौथ' खोन्थानो हाया बोरखौथ' गोसो सिंबायसो बिनांगोन नालाय होमबासो दुर्गा माया माबागोन आरोना ओमफ्राय नै बाइकआबो थाव गैया आंना रंजालियाबो थाव गैया आरोना थावखौ एसे सोना होनसै आरो आं माबानिफ्राय पेट्रल पाम्पनिफ्राय लानानै आरोना सानगासिनो आरोना आं मा बोर बिबाथाय जागोन होननानै नायनोसै ओजा थांनानै मा बोर बिनाय जायो मैथा मैथा फैदो खनथाम माथो बास माथो बिराद गाज्रि आयना बिहरदि आयना नांगोन आयना होना फैनो दाबो देलायहाङाखै नामा हा गोमो दख'नासो गानबाय होनबा मान देलायो नालाय नों साइज नुखाया ओरैनो देलायबाबोथ' थाब थांसैथ' दा सब खुलुमखांजोबा जों बोरखौ मोननाय नङा बोरखौ मालायफ्रा लानो थांगोन माने जों हौवा मानसिफोरना आरोना 2 मिनिटाव दुगैखाङो जोङो ओमफ्राय 1 मिनिटाव देलायखाङो आरोना नाथाय हिन्जाव मानसिफोरनि दुगैनाया मा होनो आरोना मोखांबाबो साराय खिथुबाबो माने देलायनाया बांसिन जाखायो आरोना मानो होनोबा इसोरखौ मेकआप नङाबा साइज नुखायाना जल्दि खानाया बारा आंना जि थिया जाना दं नै दा सोरनिबा गथ'फोरनि बेरुंखौ लानानै खर' ओरै होनागोन र' आं दुम बेरलांखानायनि इमान गोबावनि उनाव नै दासो ओंखारबोदों आरोना माबोर बिगोन नोङो हा खोन्थालाय खोन्थाब्रा नों मबाइल लाथ'
लाजिलां होला लोगोफोर फुजाफोरखौ खालामखांबाय आरो ना ओमफ्राय दायो फुथुला लायो फुथुला नायनो थांसै दा बेसे दाम लायो गामिथारबाथाय लाला गाम नङाबाथाय लानोसै एसे फुथुला लागोन नोङो फुथुला बायनायनि सिगां माने मुसुगुरजों फुजानो फैग्रोबाय आरो ना मेथाइयानो सादो माने फुथुला नायदोंमोन आरो ना फुथुलाखौ माने मोनसे फसायाखै ओमफ्राय आरो जायखौ फसायदो माने इयो जोबोद दाम आरो मानोना इसनि दामखौ सोर लानो थाखाय ओंखायनोथ' लाला माने नै आरो जायखौ फसायदो माने 3000नि सिङाव गैया मानोना ओंखायनो माबोरै मोन 3000 गामनि बा फुथुला होनायालाय आङो होनानै आरो दा बेलेगाव नायनो नायदो आरो ना ओमफ्राय आरो बेलेग साइडथिं मोनसे जाबावदो फसायबाय फुथुलाखौ मा खालामो नों इखौ मान फिसा सायानि माने ना 400 थाखा लादों माने इमान गोरलैयानो 400 थाखानि आं बेसे मेथाइ मोनजागौमोन सोरनो जायाखै आंनि गोदोथारखौसो नांगौमोन उनाव बायनांगोन दे जोंनि फार्स्ट एनिभार्सारियाव स' लोगोफोरजों दा न' मोनफैबाय आरो ना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो हादो